Hello everyone, खुलुमबाय and welcome back. दिनैहाय जोङो उदालगुरियाव फैदों. उदालगुरि कलेजावहाय खामानि एसे दंमोन, माने एसाइनमेन्ट साबमिट खालामनांगौमोन, बिनि थाखायनो फैदोंमोन. ओमफ्राय साबमिट खालामखांनानैसो नै ओंखारबाय. बेनि उनावहाय जोङो दख'ना लायनो थांगोन आरो ना. भिडिअनि गेजेरजों एसे देखायलांनोसै. जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो. नायलांबाय था. उदालगुरि कलेजाव फैदोंमोन एसाइनमेन्ट साबमिट खालामनो. नै बेजों आंजों नंगौ लाइमोन. वाव, जि मोजां नायो. जादो. औ. नै दख'नाया लाइमोननिथ' नङा. सिस्टार इन ल'नि मोजां नुदों. कालारखौ नै केमेरायाव मादि नुदों, मोजां नुवाखै, लाइट होदों ना. ओरैनोबा जि मोजां आरो ना. बे वाइट कालारनि फुजानि नामा, दुर्गा फुजानि. सुदेमाबो लादो गांसे. न'आवसो लांफैदों आरो ना. प्रिमियाम क्वालिटिनिनो. इयो गुरै नामा? मोजां नुदों बेखौ. खेवना नायस्रालाय गांसे दंबावो नै. बेखौ मोजां नुदों. नैबो गांसे. बेखौ मोजां नुदों ना? नैबे गांसे. बिनि बिबारखौ मोजां नुदो. बेबो लफाय ना? लफाय सानसालि. न' मेचिन वास. मोजां नुदों. जोमग्रा फास्रा. खुन्दुङा मोजां, बे प्रिमियाम. कालारा बिराद समायना. मा होनगोन? सुइटार मा कालारा इयो? सुइटार. दालि कालारनि. बिबार ब्रेन्डनि नै. बिथिंबो. नों वाट्सएपआव होदो. नै रेड कालारनि. 800 आरो ओमफ्राय 750 हरोना. दख'ना लांनो फैदोंमोन जोङो लाइमोनजों आंजों. दाबो बासिनो हायाखै. मा जाबावगोन, 4ता जालायनोसै. नैबे गांसेखौ जि मोजां नुखादोंमोन. बिबार ब्रेन्डनि. आब' फुजिनि. बे गांसेखौ लाबाय आरो बेखौबो लाबाय. बे रेड कालारखौ. सेन्देल दखानाव हाबफैलायबाय नै. सेन्देलखौनो मोनसेबो फसायाखै, एखे गोजा आरो ना. लाइमोन लागोन ना लाया? नै इथिं सासेया नायगासिनो. सेन्देलाथ' बहुद दङ, खिन्थु फसायाखै आरो ना. नै बेखौ नायदोंमोन, ओमफ्राय बांद्राय जोंद्रायदों. नै इथिं अबस्था गैलानो. फननि टेम्पार सोलायनो फैदों. टेम्पार ग्लास. बेरेदो जानानै नै मा जाबावगोन इसोर, नै आखायानो बुजोब्बाय. लोगोफोर, भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै. दायो न'आव थांगासिनो जोङो. स्कुटि गंसेयावनो फैदोंमोन सानैजों. ओमफ्राय थांबाय थानोसै. भिडिअखौबो दोनथ'नोसै. नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम. बाय बाय लोगोफोर. See you in the next video. नै बेरेदो जाबाय आरो ना आङो. नै जि गाज्रिदो जाखाबाय. आइदै साजोब्बाय.